हायनारि सोर जाखो ओइ आजोलि सोर जाखो ओइ हायनारि सोर जाखो ओइ आजोलि सोर जाखो सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं आयौ हाबाब मासे समायना नोंनि महर बागदावखाङो आं सान बायदि मोदान हरो नोंनि महरा गाननाय जोमनाय साखोन सिखोन देलाय मालाय महर गोसाना अ बबे बिबार बारि बागाननि सिखिरि बायदि बिरबोलायो नों ओइ बबेनि जाखो ओइ बबेनि जाखो बबेनि जाखो सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं ओइ आजोलि ओइ सिखोला ओइ आजोलि ओइ सिखोला अनो बालादो नों आंनि गोसो गोसोनि राजा ओइ गोसोनि राजा गोसोनि हिर' मुंखौ खोन्थादे सना मा गामि नोंनि सना मा जिल्ला नोंनि सना वाट्सएप कन्टेक्ट हरदे सानैजों मेसेज सेट खालामगोन लाजिया फाजिया दोनथ'बाय आं नोंखौ गावनि खालामनो नों गनायबा दा गनाय आंखौ नोंनि हायना महर बरायबाय आंखौ गुरलुब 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 आंनि बिखाया गुरलुब ओइ जारौ ओइ आजोलि अ येस ला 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 सोर जाखो ओइ आजोलि सोर जाखो सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं अ बबेनि जाखो अ बबेनि जाखो बबेनि जाखो बयफ्रेन्ड गैयाबोला गनायदो आंखौ अननाय दङबोला गनायदो आंखौ खेंना होगोन गोसोनि खिरखि वाट्सएप कन्टेक्ट हरदे सना सानैजों मेसेज चाट खालामगोन गनायदो ना है बेबि गनायदो ना गोसोखौ हरदो आंबो होगोन गोसो अनजिमा गैयै अनबाय थागोन बुंस' हाया जोबनो गैयै अनबाय थागोन सुखु दुखु सानैजों रानलायगोन अनलायगोन दुखु दाहा बावगार होना अरायबो नोंखौ खुसियाव दोननो नाजाबाय थागोन है बेबि गनायदो ना है सना गनायदो ना मेगना नुहुरो जेला नोंखौ सान बायदि मोदान हरो नोंनि महर गाननाय जोमनाय जोंख्लाब ये ओइ आजोलि ओइ हायनारि मा मुं नोंनि सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं सिनाया सिनाया नुफेरा नुफेरा दिनैसो नुबाय आं सिनाया सिनाया नुफेरा
nufera dinaysa nubay Sinaya nufera dinaysa nubay Hello bro. Oh hello. Dito nang acha maro mo ga kan lek.